তেওঁলোকক কঠোৰৰ পৰা কঠোৰ শাস্তি বিহিব লাগে। কটন এফচু আৰচু সকলো মিলি পেলাই जोंनि हारिया मानो सिखार खालामजाबाय थानांगौ जाखो? जोंनि बर' जातिनि मान सन्मानखौ बियो नस्थ' खालामदों। इनाय भाबै बुथारनाय माने निष्ठुर भाबै बुथारनाय जों बेखौ मालाबाबो सह्य खालामनो हाया। দাগ কুঠাৰ জোং লৈ পেলাই আক্ৰমণ চলাইছিল, কাটিছিল আৰু এতিয়াও দুইজনৰ মূৰত মানে আঘাত আছে আৰু হিৰণময় খাকলাৰীক ডেগাৰেৰে তেওঁ হানি খুচি কৰিছিল। এই ধন আলী তালুকদাৰ লগতে পাৰ্মিনা বেগম আৰু চেকবৰ আলী এই 5গৰাকী ব্যক্তি একেলগে ধৰ্ষণো কৰিলে, মানুহ হত্যা কৰিলে আৰু এই যে বৰ্বৰ অমানৱীয় আৰু যে হত্যাকাণ্ড এইটো আমি কঠোৰ ভাষাৰে আমি নিন্দা কৰিছোঁ, গৰিহণা দিছোঁ। অসম চৰকাৰ, অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া, অসমৰ DGP ডাঙৰীয়াক আমি এই হিৰণময় খাকলাৰীৰ ঘৰৰ পৰা আমি আহ্বান জনাইছোঁ, দাবী জনাইছোঁ। আজি আমি এফচু আৰচু আৰু সূত্ৰদল সন্মিলনী একেলগে ছাত্ৰ সন্থা আমি একেলগে আছোঁ আৰু ইয়াৰ পৰা আমি দাবী জনাইছোঁ যে ধন আলী তালুকদাৰ আৰু ইয়াৰ সঙ্গী বাহাৰ আলী, ৰহমান আলী তিনিগৰাকী ব্যক্তিয়ে যি ধৰ্ষণ কৰিলে তেওঁলোকক কঠোৰৰ পৰা কঠোৰ শাস্তি বিহিব লাগে। কটন এফচু আৰচু সকলো মিলি পেলাই এই যি মানে ধৰ্ণা, সেই যে দাবী আমি এইটো ইয়াত ৰাখিম আৰু আজি এই ঘৰখনত আহি আমি মৰ্মাহত হৈছোঁ আৰু ঘৰৰ মানুহ এজন হেৰুৱাৰ পিছত এই ঘৰখনে যেনেকুৱা এটা মানে মনত যি এটা অশান্তি আৰু মনত ঘৰখনত এজন মানুহ যি হেৰাই গ'ল তাৰ কাৰণে ঘৰৰ এই মানে দুখৰ সময়ত আমি একেলগে ভাগ লৈছোঁ আৰু যিগৰাকী ব্যক্তি আজি মৃত্যু হ'ল তেওঁ স্বৰ্গীয় যি আত্মালৈ আমি চিৰশান্তিৰ বাবে ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। सिखारिया जेब्लायबो सिखार खालामखानो नाजाखागोन, खिन्थु जोंनि हारिया मानो सिखार खालामजाबाय थानांगौ जाखो? जाय हारिया 7,000 बोसोरनिख्रुइबो बांसिन बे हालामावनो रायजो जाबाय आरो बे हारिया दिनै मूर्ख जानानै थानायनि सम गैलिया, लोंग्लुं जाग्लुं थानायनि सम गैलिया। जोङो सांग्रां जानांगोन। हारिखौ लेखा गोरों खालामनायजों लोगोसे हारिया खौसे जानायनि सम फैदों। नाथाय गोबां मानसिया राजखान्थिनि देवनायाव जोंनि हारिखौ बोखावफ्लेनानै बायदिसिना दुर्बलताखौ दिन्थिनायनि जाहोनावनो जोंनि साखाथि फाखाथि जाय जोंनिख्रुइ गोहोगोरासिन गावसोरखौ सानना लायो, बेफोरो माखासे दुष्कृतिकारि हिसाबै जोंनि बेरेखायै खामानि मावदों। जेखियानो जाथों, अब्लाबो दायनिगिरिया दायनिगिरियानोखा। बियो बेवहाय जात पातनि खोथा गैया, हिन्दु मुसलमान बर' अनाबर'नि खोथा गैया। गासैबो दायनिगिरियानो साजा मोनखागोन, बेखौ जों मालाबाबो निमाहा होआ। जोंनि सरकारनिफ्राय जेसेबां हायो जों बेखौ बेबस्था लागोन। दिनैहाय बे प्रेस कनफारेन्स बा प्रेस मिटखौ बे कारनै लेंनाय जादों जे थांनाय मे दाननि जेनाखि फार्स्ट उइक, बे फार्स्ट उइक बिसेसकै 4 आरो 5 तारिखनि गेजेराव दिनै गवालपारा दुधनैयाव जेनाखि गाज्रि जाथाय जादों, जे जोंनि सानै बर' हिन्जावसाखौ माखासे गाज्रि आखुनि मुस्लिम कमिटिनि सोद्रोमा माखासे गाज्रि मानसिफ्रा माने लांखारनानै बै इटा भाटानि फेक्टरियाव लांखारनानै हरसेमानि गेंरेप खालामनानै बिथांमोनखौ उनावहाय लामायाव गारनानै गालांनाय जाथाय। बे जाथायनि सायाव बेखौ दिनै निउस मिडिया, पेपार मिडियायाव नुनानै जों जोबोद खास्रि बिस्रि मुगैदों, दुखु मोनदों, बिखा गावदों, थानो हायै जादों। दा बेबायदि जाथाय जे अन्थाव बाथाव माइनर गथ' गोरलै बैसोनि हिन्जावसाफोरखौ लामानिफ्राय निसा जाहानानै पिकआप खालामनानै लांनानै 3जों बिसोरो गेंरेप जेनाखि हरसे खालामनानै आलाय आथानि भाबै बे गथ' फिसाफोरखौ लामायाव दोननानै थांनाय आरो बे जाथायखौ लानानै जोंहा गवालपारा जिल्लानिनो बिसेसकै दुधनैनि थांगाबारि भालापारा गामिनि जेन'बा दिनै जोंहा रुंसारि जालांनाय हिरणमय खाख्लारि आरो बिथांनि दैदेननायाव माखासे बर' सेंग्राफ्रा बै जे इटा भाटायाव लांखारनानै जे रेप खालामहैदों, गेंरेप, दा बिनि सायाव सावरायनो सोंनो बिथांमोनहा थांनायनि सायाव दिनै बे धन आलीनि न'खराव दिनै बिथांमोनहा नुजाहैदोंमोन आरो सोंहैदोंमोन। बे समावनो खोथानि बाथ्रानि तर्क बितर्क जानायाव
दा बे धन आलिनि धन तालुकदारनि जेनाखि बिदा शेखर आलि बिथाङा शेखर आलि आरो बिनि बिब' पारमिना बेगम बिथांमोनहा अस्त्रजों सिखाजों आरो लावथिजों लोगोसे गोफार देगार जातीय जिनिसजों आक्रमण खालामो बिथांमोननि सायाव आरो बे आक्रमणनि जाउनावहाय जोंहा हिरनमय खाख्लारि बिथाङा जोबोद गाज्रियै बिखायाव आघात मोनो लोगोसे बिखुङाव सुजानाय बिथांनि लान्सआव हयथ' देगारा मोनहैदों जायनि फलाव बिथाङा माखासे साननि उनावहाय लोगो थैयाखैबाबो खयदिननि बिथोराव बिथाङा थैनायखौ थैनांगौ जादों बिथाङा रुंसारि जालांबाय दा जोबोद बे जोंनि बर' हारिनि थाखाय बिखा गावनाय बाथ्रा दिनै खास्रि बिस्रि खोमोन गसंख्रांजोबनाय मोनसे जाथाय जादों जों दुलाराय बर' माहारिया दिनै बे जाथायखौ बिराद निन्दा खालामो जों बिराद मुगैयो जोङो दुखु फोरमायो रागा फोरमायो जे जोंनि बर' हारिया ट्राइबेल माहारिया दिनै शान्तिपूर्ण भाबै रायजो जाग्रा जोंनि बर' बा ट्राइबेल माहारिया गुबुन रावनिबो हारिनि हिन्जावफोरनि सायाव बेबादि इनाय नोजोरजों खालामा रावखौबो दासिमबो खुनु मोनसे हारिनि हिन्जावसाफोरखौ बा हिन्जावफोरखौ जोंनि बर' सेंग्रा बा बर' रायजो राजाया बेबादि जिनाहारि खालामनाय अत्याचार खालामनाय जेन' रेकर्ड गैया दिनै बे जाथायखौ लानानै जोङो दिनै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जानानै जोङो बिराद दुखु जोङो फोरमायो लोगोसे जोङो बै जाय उदखारिफोर बिसेसकै धन तालुकदार बाहार आलि आरो रहमान आलि जायनाखि साथामा गेंरेप खालामदों बे गेंरेप खालामग्राफोरखौ जोङो बिराद निन्दा खालामो मुगैयो आरो बिथांमोनखौ पक्स' आयेननि दारै लाइफ लं जेल जानाय आरो नहते फासि होनाय जों बेखौ दाबि खालामो जोङो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनिफ्राय बेखौनो दाबि होगोन जे बिथांमोनखौ पक्स'नि आन्डाराव सेन्टेन्स टु डेथ नयथ' लाइफ लं इमप्रिजनमेन्ट बेखौ सरकारा होनांगौ आरो बेनि थाखाय जोङो दिपेन बर' बिथांखौ जोंनि बर' हारिनि माहारिनि आफादगिरि हिसाबै बिथाङा दाखालि जे प्रेस स्टेटमेन्ट होदों बे प्रेस स्टेटमेन्ट होनायावनो जिनिसा जोबनो नाङा आं बिथांखौ खावलायनो लुबैदों दुलाराय जोंनि बर' माहारिनि जेसेबां दल संगठन दं अर्गानाइजेसन दं जोङो नोंथांमोनजों दंफायो नोंथांमोनहा बे जिनिसखौ चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों रायलायनानै जाहाथे गोख्रों आखाइजों जाहाथे बेखौ दमन खालामो मानो होननानै बुङोबा बे बर'नि जातिनि मान सन्माननि बाथ्रा जोंनि रैखाथिनि बाथ्रा जोंनि बर' जातिनि मान सन्मानखौ बियो नस्थ' खालामदों आरो सासे बर' सेंग्राखौ दाय गैया फोथै गैया इनाय भाबै बुथारनाय निस्थुर भाबै बुथारनाय जों बेखौ मालाबाबो सह्य खालामनो हाया बेनिखायनो बेखौ बुथारग्रा बिसेसकै शेखाबर आलि आरो पारमिना बेगम बिथांमोनहाबो सेन्टेन्स टु डेथ जानांगौ आरो बे सेन्टेन्स टु डेथ आरो बै जे पक्स' आयेनाव बिसोरो लाइफ लं इमप्रिजनमेन्ट नहयथ' सेन्टेन्स टु डेथ मोननांगौ बै साथाम रेपिस्टफ्रा दा बे जिनिसखौ जाफुंसार होनो थाखाय दिपेन बर' बिथाङा गोख्रों बेबस्था लानांगौ आरो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माजों बिथाङा जाहाथे सावरायनायनि गेजेरजों बिथांखौ प्रेसार होनानै जाहाथे बे खामानिखौ मोजाङै मावफुंहोनो हायो बेनि दायित्व लानांगौ आरो बिथाङा बेबादि दायित्व लायोबा जोङो अल बड' सिनियर सिटिजेन फरामनिफ्राय दिनै बुंगोन जोंहा फुरा जों बेवहाय मदद होगोन आरो नोंथांखौ जों खावलायगोन थाबैनो जेरै नोंथांमोनहा मालाबा गोबां केसाव डिस्ट्रिक्ट एबसु मोनफ्रोमखौबो नोंथांमोनहा प्रेस स्टेटमेन्ट होनाय बा नोङो धरना होनाय हाबाफारि लानो नोंथाङा बिथोन हरो थिग बेबादिनो गाबोन समफोरनि गेजेरावनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि गासिबो डिस्ट्रिक्ट कमिटिफ्रा गावबा गाव डिस्ट्रिक्टआव धरना प्रग्राम लानांगौ जाहाथे बे धरना प्रग्रामनि दारै सरकारनि खाथियाव जों बेखौनो दाबि होनो हायो जे दसि मानसिफ्रा रेपिस्ट गेंरेप खालामग्रा आरो बै जे हिरनमय खाख्लारि बिथांखौ बुथारग्रा मानसिफ्रा जाहाथे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा मोननो होनांगौ बेनि दाबिखौ जाहाथे प्रत्येक डिस्ट्रिक्ट एबसुआ प्रत्येक डिस्ट्रिक्टआवनो बेखौ डिसिनि अफिस मोखाङाव धरना होनांगौ आरो बेखिनिखौ मावफुंनायाव जुदि
जोङो गासिबो दल संगठना बेवहाय जों मदद होगोन आरो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामनिफ्रायबो जोङो बेखौ मदद होगोन आं दिनै बुंगोन बे जाथाया दुलाराय बर' फरायसानिल' नङा दिनै बे बेलायावहाय जोंनि गुबुन गुबुन जे जातीय संगठनफोर दं जेरै बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद गुबुन गुबुन जेसेबां आफाद दङ गासिबो आफादानो बे घटनाखौ निन्दा खालामनानै आरो दौसिफोरखौ उपयुक्त आरो गोख्रों साजा होनो थाखाय बयबो डिमान्ड होनांगौ आरो इमिडियेट प्रत्येक जिल्लायाव धरना होनांगौ आरो बे धरनायाव गासिबो दल संगठननि रायजो राजाफ्रा बाहागो लानांगौ आरो बिनि दायित्वखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा लानांगौ दिनै जों बर' हारिया मोनसे सादा सिदा जाथि दिनै जोंनि मानसिया नाहा थाङो मैहा थाङो गान बाजना थाङो अब्ला जोंहा मोनसे स्वाधीनता मोनसे स्वाधीन भारतनि मोनसे देशआव आसाम बायदि देशआव मोनाबिलि बा जिखुनु टाइमाव गान बाजना नायनो मोना नामा दिनै बैसागु फोरबो जाहैनो मोना नामा बाहाय जोंनि मानसिखौ मानो बेबायदि अत्याचार खालामो जोंनि हिन्जावसाफोरनि सायाव माने एथ' निर्यातन अत्याचार अमानुषिक अत्याचार मानो खालामो दिनै बेखौ जों बयबो सेन्टिमेन्टेल जानांगौ आरो बेबादि जाथाया गोदोनिफ्रायनो एफा एफा जाबोबाय थादों मानो जाबोदों जोंनि बर'आ जे बै दौसिफोरखौ उपयुक्त भाबै साजा होनो हाया मानोना जोंहा गभर्नमेन्ट गैया आरो जोंनि जेनाखि पुलिस बिफाननि जायफोर बिथांमोनहा अफिसार दं बिथांमोनहा जोंनि बर' जाथिया जेब्लानाखि भिक्टिमाइज जायो बे भिक्टिमाइज जायोब्ला बिथांमोनहा बारा मोदोमाव नाङा बिसोरो गा एरा खालामो आरो लोगोसे बेबादि केसाव बिथांमोनहा पुलिस अफिसार बिथांमोनहा गोगोम मैखोम गिदिर गिदिर अंकनि थाखा थफ्ला लानानै केसफोरखौ हालखा भाबै लिरनानै हरो बेफोरबायदिनि जाउनाव जोंहा बेराफारसेथिं गभर्नमेन्ट गैया बेराफारसेथिं जोंहा मन्त्रि गैया आरो बेराफारसेथिं पुलिस प्रशासना जोंनि आखायाव गैया बेबादि जानायनि थाखायनो दिनै बर'आ गोबां समाव फ्राय जोङो निर्यातन एबा बेफोरबादि जाथायाव भिक्टिमाइज जाबोनायखौ जों नुनो मोनदों बेनिखायनो जाहाथे इयुनाव बेबादि धरननि बर' हारिनि जोंनि हिन्जावसा बा हिन्जाव माहारिनि सायाव जाहाथे बिसेसकै मुस्लिम कमिटिनि मानसिफ्रा जाहाथे बेबादि गाज्रि आखुखौ जाहाथे खालामा बेनि थाखाय बिथांमोनखौ मोनसे गिदिर लेसन होनाय बे लेसन होनायखौ खामानिखौ दिनै मावनांगौ गोदोनि दिनाव हयथ' जानो हागौमोन दिनै आजिखालि जुगाव सब जातियानो दिनै डेभेलप जाबाय बयहाबो दिनै दल संगठन दङ दिनै दिपेन बर' बिथाङा आमसुखौबो बा मुस्लिम जेनाखि स्टुडेन्टस अर्गानाइजेसनफोर दङ बिथांमोनखौबो खावलायनांगोन जाहाथे बिथांमोनहा जाहाथे बे मुस्लिम कमिउनिटिनि जेनाखि दुष्कृतिकारिफोर जाय दुथांफोर बिथांमोननि सायाव जाहाथे कन्ट्रल खालामो जाहाथे बिथांमोनहा जाहाथे बेबादि खालामा जोंनि बर' हारियाथ' मुस्लिमनि खुनु हिन्जावखौ बेबादि खालामफेराखै गतिके मुस्लिम सेंग्राफोरखौ जोंनि बे मुस्लिम जेनाखि सात्र संगठनफोर दं दल संगठन दं बिथांमोनहाबो जाहाथे कन्ट्रल खालामो जाहाथे बेबायदि दुनाय घटना जाया बिनि थाखाय बिथां दिपेन बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट जानानै बिथाङा बे दायित्वखौ लानांगौ आरो बिथांमोननो वार्निं होनांगौ आरो सेकेन्ड टाइम जाहाथे बेबादि जाथाया जायोबा जों बर' फरायसा आफादा बेखौ जिरायनानै थानाय नङा बेबादि हुमखि होनांगौ दिनै बेखायनो आं सानदों जे प्रेस स्टेटमेन्ट खेबसे खेबनै होनायनिजोंल' नङा जोङो बे खामानिखौ जरदार भाबै जाहाथे सरकारा एक्सन लायो आरो बिथांमोनखौ जाहाथे फासि होनायनि साजा लानो हायो बेखौ नारसिननो थाखाय जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो आन्दलन खालामनानै डेमनस्ट्रेसन होनानै बा बन्द कल खालामनानै जोङो सरकारखौ नारसिननांगोन आरो दिनै प्रमद बर' बिथाङाबो सिट जानानै सिरि थाबा जानाय नङा बे आलदा मेटार होननानै बिथाङा नारगारनानै थाबा जानाय नङा बिथाङाबो सासे बर' हिसाबै बिटिसिनि मुरब्बि हिसाबै दिनै खोथाखौ बिथाङाबो बुंनांगौ दिनै आसाम गभर्नमेन्ट हिमन्त बिश्व शर्मा एलायन्स सरकारनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो खावलायनांगौ जे बे घटनानि सायाव जे दसे व्यक्तिफोरखौ मोजाङै अनुसन्धान खालामनानै गोख्रों रोखोमनि एक्सन लानांगौ बेबादिखौ प्रश्रय होनो नाङा बे खोथाखौ प्रमद बर' बिथाङाबो बुंनांगौ